बनसुआ रावबो पलिटिकल पार्टीनि आथिं सिङाव गैया। बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय बा सेपारेटिस्ट बड'लेण्डनि थाखाय दिनै रावबो जेबो बुङाखै। बिथां रन्जन दैमारि सार नङामोनब्ला बिथांमोननो जुदि एनडिएफबिखौ दैदेनबोआमोनब्ला बा जोनोम होआमोनब्ला बर' रायजो राजाया मालाबानो खावसे आउट अफ 160% दिनै हारसा जानो हमबायमोन। प्रमद बर' बिथां सारनि दैदेननायावहाय गोबां बोसोर बर' रायजो राजाया खस्थ' मोनबोबाय सेपारेटिस्ट बड'लेण्डनि सिमाङावहाय बा आसायावहाय। आरो बिथां जोंनि मानगोनां रन्जन सार दैमारिमोन दैदेननाय एनडिएफबि बिथांमोनाबो 35-36 बोसोरसो हाग्रायाव थाखुमा बिथांमोना खस्थ' खालामदोंमोन बर' जातिफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोन थासारि लाबोनो थाखाय बा गावनि मोनसे सेल्फ खुंथाय मोनसे लाबोनो थाखाय। नाथाय दिनै फैयै 2020आव जेब्ला एकर्ड जादोंमोन जानुवारि 27आव बिथांमोना बर' रायजो राजाया बे एकर्डखौ मोनसे मोजां आसा खालामनानै एक्सेप्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन बा जोंबो रंजादोंमोन जे आफ्टार बिटिआर एग्रिमेन्ट माबा मोनसेबाबो बर'नि गेजेराव सोलायनाय फैसिगोन होननानै। नाथाय जों दिनै आसा खालामबाय बोसोरसे थांबाय, बिथांमोना बोसोरसे सम होदों बा बोसोरनै सम होदों। नाथाय दिनैहाय नै फैयै जोबनायनि मुगायावहाय मोनफैबाय बा बोसोरथाम बारलांबाय, बोसोरब्रैयाव आगान सुरनो थांगासिनो दङ। नाथाय दिनैसिमहालागैबो जोङो बड'लेण्ड एरियायावहाय बिदि सोलायनाय जेबो नुनो मोनाखै बा गोजोन थासारि जेबो नुनो मोनाखै। आरो बिनि थाखायनो जोङो सानदों बिनि मोनसेल' राहाया सेपारेट स्टेट बड'लेण्ड। सेपारेट स्टेट बड'लेण्ड नङाब्ला साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि गोसोआ सान्थि जानाय नङा। बेनिखायनो जों दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफानि बा मुंख्लं जालांनाय जोंनि जोहोलावजोफोरनि जिउफोरनि मान सन्मानखौ दोननानै बिथांमोननि अनार्सखौ जोङो दोननानै दिनै जोङो बिथां मानगोनां जोंनि हारिनि बिफा जायखौ जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्म सार होननानै जों मोनथियो, बिथांनि जोङो गोथार सिमांखौ दोननानै आरो फिन खनसेबाव बनसुआ दानि यां जेनेरेसना जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौहाय सेपारेट स्टेट बड'लेण्डनि डिमान्डखौ जों लांफिननो होननानै दिनै बनसुआ आरोबाव खनसे जानजि खाफ्रानानै दिनै बे खामानिखौ मावदों। आरो जोङो बे आसा आरो मिजिंखौ लानानै जोङो दिनैहाय बनसुआ जा गावनि एसे रोंगौथि, जा गावनि एसे माने बर' हारिफोरनि अनसायनायाव बा बिसिनि गाइड होनायाव दिनै बनसुआ जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लांबाय थादों। आरो जों उनावहायबो उनसिमहालागैबो जेब्लासिमनाखि सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सिमाङा माने जाफुङा जों बे डिमान्डखौ लांबाय थागोन। जोंहा बे कुइसनखौथ' माने जेब्ला जों मिडिया बाद होयो बयबो सोङो जे बनसुआ सोरबा पलिटिकेल पार्टिजों दैदेनजानाय नामा होननानै। आं बारे फिननाय होबाय थादों जे बनसुआ रावबो पलिटिकेल पार्टिनि आथिं सिङाव गैया बा दैदेनजानाय नङा। आं दिनै मोनसे क्लियार एन्ड काट खोथा बुंनो नागिरदों, जेब्लासिमनाखि आङो बा आं गाव बुजिगोन बा मोनथिगोन जे बनसुआ मोनसे सोरबा पलिटिकेल पार्टिजों दैदेनजानाय बा सोरनिबा खामानियाव सोलियो, होमब्ला आं बै दिनखालि आं बनसुनिफ्राय रिजाइन होगोन। आं गावनो बुंना लादों दिनैहाय रायजो राजानि सिगाङाव बा मिडियानि थ्रुयै। जेब्लासिमनाखि आङो सोरनिबा पलिटिकेल पार्टिजों बनसुआ दैदेनजानाय होननानै जुदि आं आरो खनसे बुंबावदों जे दैदेनजानाय होननानै जेब्ला आं मोनथिगोन बै समखालिनो आं रिजाइन होगोन बनसुनिफ्राय। नंगौ, जोङो खनसे नङा खननै जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय मास गेदारिं खालामनो सानबाय थानाया बा नागिरबाय थानाया बा नाथाय जोङो सरकारनि फारसेनिफ्राय बा जोंनि माखासे बिदा फंबायनिफ्रायनो जोङो होबथाजानाय बा बादा होजानायखौ जों नुनो मोन्दों बा रायजो राजाफ्राबो मोन्थिदों बा नुनो मोन्दों मिडिया थ्रुयै। बेयाव जोङो दुखु फोरमायनो सानो दिनै जोंनि निजा हायावनो जोंनि बड'लेण्डआवनो जोंनि जोनोम जानाय जायगायावनो जुदि जोङो मोनसे गावनि मोन्थायखौ बिनायावहाय जोङो आन्दलनावहाय जोङो जुदि पारमिसन मोनाब्ला जुदि जों होबथा जायोब्ला बेयाव मोनसे गोसोआव मोनसे दुखु फैयो आरो मोनसे सिंजों मोनसे बिग्रायारि माबाया स्पिरिटआ बांसिन स्ट्रंसिन जायो। जोङो बेफोरखौ मोन्थिगौ जोङो दे जेब्ला आन्दलन खालामो होबथा जानाय बा नासयजानाय गादब जानाया बियो पार्टस अफ आन्दलन। जों बेखौ जोङो बा जोङो लाजिनानै बा गिनानै बा सोरखौबा जोङो सोरजोंबा नाथ्रोदजादों होननानै जोङो दिनै जोङो मेंनानै थायाखै बनसुआ। बेयाव जोंनाव इन्सपिरेसन होनायसो जादों। आरो जेब्ला आबसुआ आन्दलन खालामजेनदोंमोन साफा सानैजोंनो बिसोर स्टार्ट खालामदों, खिन्थु दिनै जों बनसुजों हाजार बर' लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जुदार दङ बा बर' रायजो राजाफ्रा मरेल सापर्टजों जों दङ। बेवहाय जोंहा मानो गिनांगौ बाथ्रा? बेखायनो जोङो होबथाजादोंब्लाबो जोङो बेवहाय जेबो डिसकारेज जायाखै। जों दानि जुगावथ' जुदि अबजार्भ खालामनानै नायोब्ला बा एनालाइसिस खालामनानै नायोब्ला सोरबा बबेबा मोनसे पार्टिया गुबुन मोनसे पार्टिखौ जावनाय
बा गुबुन मोनसे पार्टिया सोरबा सासे पार्टिखौ बखिनाय बेथ' सोलिबाय थादों बर'नि गेजेरावहाय बेयो मोनसे जाबाय डिभाइड एन्ड रुल पलिसि जाय पलिसिखौहाय ब्रिटिशआ गोबां बोसोर सिगां इन्डियाआव बाहायनानै मा होनगोन इन्डियाखौ सासन खालामबाय थादोंमोन बिदिनो जोंनि पलिटिकेल पार्टिसनि लिडारफोरा गावसिनि लाबा लानो थाखाय बा गावसिनि पावारनि थाखाय पावार हांग्रिनि थाखाय दिनै बर' रायजो राजाखौ कनफिउसन खालामदों कनफिउसन खालामनानै बर' रायजो राजाखौ दिनै बेस्थ'थायाव मोनसेयाव दोनदों जायनि बेस्थ'थायाव जोंनि कनफिउसनाव बर' रायजो राजाया दिनै सैथोआ मा बा असैथोआ मा बेखौ दिनै एनालाइसिस खालामनो थाखाय बहुद गोब्राब मोनदों बिनि जाहोनावनो दिनै जोङो माने भुगिनांगौबो जादों बर' रायजो राजाफ्रा जुदि बर' रायजो राजाया जुदि जोंनि पलिटिकेल पार्टिफ्रा बा लिडारफ्रा जुदि खौसेथि जानायमोनब्ला बिटिआर एग्रिमेन्टआबो बिदि उल्थां फाल्थां जानाय नङामोन बा बिदि मोनसे थगायजानाय मोनसे एग्रिमेन्ट जानाय नङामोन दिनै नाय कार्बि आंलंआव दिनैहाय आर्टिकेल 244 बिथांमोननो बिनि थ्रुयै मोनसे अट'नमास काउन्सिल होनो बिथांमोना अलरेडि नटिस होबाय खिन्थु बर'लेण्डनि थाखाय जाय डिमान्डआ माने अल्डेस्ट डिमान्ड इन इन्डिया सथुसे बुंनो थाङोब्ला नाथाय बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय बा सेपारेटिस्ट बड'लेण्डनि थाखाय दिनै रावबो जेबो बुङाखै बा सेन्ट्रेलनि मिनिस्टारफोर बा जोंनि द्रौपदी मुर्मुमोन बिथांमोना मानगोनां नरेन्द्र मदि सारमोन हम मिनिस्टारमोन अमित शाहमोन बिथांमोना जेबो दिनै बड'लेण्डनि थाखाय जेबो नटिफिकेसन हराखै बा नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै जों जेबो माने बिदि लिंहराखै खिन्थु दिनै कार्बि आंलंआ खौसेथि थानायखाय बिथांमोननि रायजो राजाफ्रा खौसेथि थानायखाय दिनै बिथांमोना बे अपरचुनिटिखौ मोन्दों जुदि बर' रायजो राजायाबो जुदि जोंनि लिडारफ्राबो जुदि खौसेथि जानायमोनब्ला गावबागाव पलिटिकेल लाबा-लाबखौ नायालासिनो बर' रायजो राजानि थाखाय सानोमोनब्ला इयुन जेनेरेसननि थाखाय सानोमोनब्ला दिनै बे जाथाया जोंनि बर'नि गेजेराव जानाय नङामोन दिनै बिथां रन्जन दैमारि सार नङामोनब्ला बिथांमोननो जुदि एनडिएफबिखौ दैदेनबोआमोनब्ला बा जोनोम होआमोनब्ला बर' रायजो राजाया मालाबानो खावसे आउट अफ 160% दिनै हारसा जानो हमबायमोन बेनि एग्जाम्पल हिसाबै जोङो कालाइगाव साइडथिंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ नायोब्ला जों नुनो मोनो बिथांमोना टाइटेलाव बर' नाथाय दिनै बिथांमोना बर' रायज्लायनो रोङा बिदिनो सा खोला सानजा सोनाब बर'लेण्ड एरियायावहाय जोंनि आसामाव बिदि बर'फ्रा हाबनानै दङ नाथाय दिनै बिथांनि गोथार सिमांखौ दुखु खस्थ'खौ सान्दुं अखा दिनै हान्थिनानैबो बिथाङा दिनै सेपारेटिस्ट बड'लेण्डनि थाखाय नांबोखांनायनि उनाव जेब्ला 2020आव मोनसे एग्रिमेन्ट जानो बिथांमोनजों सावरायदोंमोन होननानै जों माने सिंनि सर्सनिफ्राय जों मोन्थिनो मोनो बे माबाखौहाय जाय एग्रिमेन्टआ एनडिएफबिजों जानो गोनांमोन बिथांमोननि डिसकासनखौ बा एग्रिमेन्ट जासिगोनखौ मोन्थिनानै जोंनि प्रमद बरि बिथां सारा बेखौ हाइजाक खालामनानै गावनि पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय बे बुस्थुखौ गाव गेजेराव हाबसोनानै गुलुं गुजुं खालामदों आरो रन्जन दैमारि बायदि सार बिथां वेल एडुकेटेड वेल नलेज थानाय डाइनामिक सासे लिडारखौ बिथाङा साइडआव बोखांनानै दोननाय बायदिखौ जों नुनो मोन्दों दिनै सरकार दासेयावबो आफ्टार पिस एकर्ड होननानै बुंदों बिथांमोना बिटिआर एकर्डखौहाय बे बुस्थुआ जासेयावबो बे एग्रिमेन्टआ जासेयावबो दिनै रन्जन सार दैमारिमोन बायदिया मान गवाखै बिथांजों लोगोसे जोबजाफानाय दिनै माखासे केडारफ्रा मानो दिनैनिफ्रायबो रिहेबिलिटेसन मोनाखै बा केडारफ्रा मानो दिनैनिफ्राय बिथांमोना जेलनिफ्राय दिनै मानो गवाखै आरो जुदि बिथांमोना बिटिआर एग्रिमेन्टनि उनाव जुदि गनांगौमोनब्ला 6 मास सम होदों बोसोरसे सम होदों बिथांमोना मानो दिनैसिम गवाखै बिथांमोननि जानानै दिनै प्रमद बर' सार बिथांमोना मानो बुंनो हाया जोंनि पलिटिकेल लिडारफोरा मानो दिनै बिथांमोननि जानानै बुंनो हाया दिनै मानो नारसिननो हाया मा दङ बिनि रहस्यआ सिङाव मा एग्रिमेन्ट सोलिदों आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकार सर्टकल इउपिपिएल गभर्नमेन्टजों बिथांमोननि सिङाव मा स्ट्रेटेजि दङ दिनैथ' जोङो नुनो मोन्दों रन्जन दैमारि सारमोन बिथांमोननि दुखु खस्थ' खालामनायखौ अनार होआखै मान सनमान होआखै बिथांमोनखौ साइडजों नारख्रुबनानै दोनदों मा लिडारा बिथां प्रमद बर' साराल'मोन नामा रन्जन दैमारि सारमोना खस्थ' खालामाखैमोन नामा दिनै बिथांजों लोगोसे जोबजाफानाय केडारफ्रा सान्दुं अखा ओंखाम मोनजाया दै मोनलोङा बिसोर हाग्रा बंग्रा खाखोमानानै थानाखैमोन नामा सोरनि थाखाय साक्रिफाइस खालामदोंमोन रन्जन दैमारि सारमोन बायदिया दिनै सोरनि नाजानायाव सोरनि साक्रिफाइसआव दिनै बर' रायजो राजाफ्रा यां जेनेरेसनफ्रा वेल एडुकेटेड जादों मोनसे समावथ' बर' होनबानो होसोजानाय देथारजानाय गावथारजानाय बिदि मोनसे परिबेस फैबायमोन नासयजाबायमोन खिन्थु दिनै एनडिएफबि फैखांनायनि उनाव दिनै मा होनगोन मोनसे गोजोन थासारिया बा मोनसे स्टेटासखौ बर'फ्रा मोन्दोंमोन नाथाय बे स्टेटासखौ होदोंमोन दिनै रन्जन दैमारि सारमोन बिथां जोंनि एक्स एनडिएफबि बिथांमोननि साक्रिफाइसखौ अनार होनो होआखै दिनै माबाया इउपिपिएल गभर्नमेन्टआ आरो बिनि उनाव आङो माने मोनसे खोब सिन्था सरसा खालामो एनालाइसिस खालामो बिथांखौ ओरैनो माने जोबथेसालियाव दोननानै बिथांनि जिउखौ दाउ अमाफोर बायदि आलाय सिलाय खालामनानै सुइसाइड खालामनो बा मोनसे मार्डार खालामनो सानदों नामा बिथांखौहाय
itu जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बर' रायजो राजाखौ बेखौनो आं खावलायदों दिनै रन्जन दैमारि सारनि बिथांनि थाखाय जोङो बर' रायजो राजा साफ्रोमबो गसंनांगौ आरो एक्स एनडिएफबि बिथांमोन जायफोरा जोबथेसालियाव जोबनानै दं बिथांनि थाखायबो जोङो गसंनांगौ आरो जाय केडारफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोनाखै बिथांमोननि थाखायबो जोङो गसंनांगौ दिनै नाय पिस एकर्ड होनना बुंदों आरो इउपिपिएलआ जेब्ला इउपिपिएल सरकारा दिनै जेब्ला इलेक्सन केम्पेनिं खालामदोंमोन बिथांमोननि केम्पेनिंआव जोङो बिथांमोननि भिडिअफोरखौ नायबा जों मोनो दे न'खराव साफा सासेयाव मोनसे माने साखरि होगोन होननानै दिनै बिटिआर टेट जाखांनायनि उनाव 4 मास 5 मास जाखांबाय बिटिआर टेटआव गैयाबाबो जोङो दिनै 1000+ वेल इडुकेटेड जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा पास जानानै दङ नाथाय बिथांमोननि थाखाय जेबो सावराया SIU आप्रुभ जायाखै होननानै बुङो SIU आप्रुभ जानोथ' इसेबां माने गोबाव नाङा जोंनि मोनथिनायाव खिन्थु बिनि सिगाङाव माबाफोर दं नामा जों मिथिया बिनि अनगायैबो 400+ रिक्रुटमेन्ट होखांबाय होननानै बिटिआर टेट माने टेट बिजाथिफोरनो साखरि होखांबाय होननानै बिथां प्रमद बर'आ बुंदों नाथाय माला जों नटिफिकेसन मोनखो नटिफिकेसना माला फैखो माला अपइन्टमेन्ट होखो बिनि जेबो रहस्य गैया बिनि जेबो माने मोनसे एक्सप्लेनेसन गैया दा बेखायनो जाय सरकारा दायो बर' हालामखौ सालायबाय थादों बिथांमोना साफ्रोमखौबो नायनांगौ आरो रन्जन दैमारि सारमोननि गनायखौ जेसेबां हायो एसेबां सरकारखौ नारसिननानै बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौ आरो साफ्रोमबो बिटिआर टेट लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो थाबैनो अपइन्टमेन्ट होनांगौ आरो बड'लेण्डनि हालामनि रायजो राजाफोरनि जौगानायनि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ